जोबोर गोजोनथाव बाथ्रा दिनै बे मुंख्लं बिनेस्वर ब्रह्मनि मारखंसालियाव जोङो क'क्राझार थुनलाइयारि फोरबोजों लोब्बा लाखिनानै जोङो दिनै मिरुआरि हिसाबै जोङो बेवहाय बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 70थि सानखौ जोङो बेवहाय फिरफिला दैखांनायजों लोगोसे माखासे गेदेमा सुबुंफोर आरो मुंख्लंफोरखौ बिबार माला बावनानै जों गोसोखांदों। जाय बिथांमोनहा 1950 मायथाइनिफ्राय खामानि मावनानै बर' राव थुनलाइ जौगानायनि थाखाय बिथांमोनहा खामानि मावबोदोंमोन आरो दासिमबो जोङो बर' बिजों गायसननो हाबाय आरो बे बर' रावखौ जोङो 8थि फारियाव भारत संबिजिरनि 8थि फारियाव सोनो हाबाय आरो बे रावा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय। दा गोजोनथाव बाथ्रा जोंहा मावनांगौआ बेनो जे जोंनि इनफरमेशन टेक्न'लजि आरो फेसबुक दानि कम्पिटिटिभ मुगायाव जों खारफानो हानाय बायदि जोङो माखासे लार्निं माने डिजिटेल लार्निंनि बेबस्थाखौ जों खालामनो नाजादों आरो माखासे जोङो भारतबाणी एबा गुगोल्सआवबो जोङो बर' रावखौ सोनो हादों आरो लोगोसे जों एसक'सिस होननाय मोनसे बे सरकारि अनुस्थानजों जों टाइ आप जानानै जाहाथे माने फरायसाफ्रा लार्निं खालामनो हायो इडुकेसन लानो हायो बेखिनिखौ गोरलैयैनो लानो हायो बेखिनिखौ जोङो टाइ आप जानानै जोङो खामानि मावदों आरो लोगोसे जोङो बे बर' रावा जाहाथे मुलुग दरबाराव जोङो मोनसे स्वीकृति मोननो हायो। बिनि थाखायनो जों गोजोनथाव बाथ्रा नैबे क'क्राझार थुनलाइयारि जिथुनाखि फोरबो बेनि गेजेरजों मोनसे मेसेज खारगोन जे जोङो गिबियै जोङो बे बड'लेण्ड एलेकायाव जोङो बे फोरबोखौ खुंनो हादों आरो बर' थुनलाइ आफादा बेवहाय जोङो मदद होफादों बिटिआर सरकारखौ मदद होफादों अर्गेनाइजिं कमिटिखौ जों मदद होफादों आरो बे लाइनजोंनो जोङो खामानि मावगासिनो दङ जाहाथे जोंनि गेजेराव हारि हारिसानि गेजेराव गोजोन थासारि फैयो आरो जोंनि गेजेराव खौसेथि फैयो बेखौनो जों आसा फारियो आरो जोङो समाजाव मोनसे सान्थि गोजोन दावगानाय लाबोनोबा बे बिग्रायारि जिथु खामानि बेखौ जोङो अराय जोङो माबा खालामो बिथांमोना मेइन स्ट्रिमाव फैनानै जाहाथे बिथांमोना हाथियार दैग्रा बिथांमोनहा सान्थि सुक्ति एबा गोजोन सावरायनायाव बिथांमोना आवगायबोयो बेखिनिखौ बर' थुनलाइ आफादा मोनसे समाजारि अनुस्थान हिसाबै आफाद हिसाबै जों खावलायबोदों आरो दाबो खावलायगासिनो दङ। बेखिनिखौनो जोङो बर' थुनलाइ आफादा समाजारि खामानिखौबो मावनाय जायो लिटारेरि डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनाय जायो लोगोसे जोङो आसामनि थागिबि हायेनारि जनजातिफोरनि फिसा फिसा रावारि मानसिफोरनि राव दावगानाय थुनलाइ दावगानाय आरो हारिमु दावगानायनि थाखाय जोङो मदद होबोदों आरो आसाम साहित्य सभाजोंबो जोङो सम सम सावरायनानै आसामनि बे गेदेरथार मोनसे रायजोखौ माबोरै जोङो जौयै खौसेयै जों दावगालांनो हायो बेखिनिखौबो जोङो एखनबा साननाय जादों आरो माखासे जोंहा बिथांखि दंबावो भारतबर्षआव माखासे गोबां थुनलाइयारि फसंथान दङ जेरै बुक ट्रास्ट अफ इन्डिया बेनिफ्राय साहित्य एकाडेमि आरो बिदिनो जोंहा हिन्दी डाइरेक्टरेट दङ आरो CSTT दङ बिथांमोननि आसनिफोरखौ बिथांमोननि बिथांखिफोरखौ जों मावफुंनो थाखाय जोङो नाजागासिनो दं। बेयो जोबोर साननो गोनां खोथा जे जोङो आसाम सरकारा जिथुनिखि फर लेंगुवेज फर्मुलानि खोथा बुंदों जे बिथांमोनहा भारतनि जिथुनिखि 3 लेंगुवेज फर्मुला बे 3 लेंगुवेज फर्मुलाखौ बिथांमोना मिथिखागौ जोंबो मिथिगौ जे बिमानि राव बे इंलिस आरो हिन्दीया नेशनेल लेंगुवेजआ बे 3rd लेंगुवेज बेनिफ्राय जोङो आसामनि इन्टिग्रिटिखौ नायनानै आसामनि गुबुन गुबुन रावारि बेवहाय गोबां रावारि मानसिफोर थानाय जायगा हिसाबै जोङो सानदोंमोन जे गुबुन गुबुन रावखौबो जोङो रोंनांगौ बे लाइनाव जों खामानि मावनो थाखाय जोङो सानदोंमोन। जों नुनो मोनदों उननि बेलायाव जों जिथुनिखि पस्ट ग्रेजुवेट टिचार्सनि जिथु एडभार्टाइजमेन्ट आरो जिथु ग्रेजुवेट टिचारनि एडभार्टाइजमेन्ट आरो बावैसो पुलिस बिफानाव असमिया रावखौ जाबसिननानै होनायनि जिथु जों एडभार्टाइजमेन्ट नुनो मोनदों आरो बिनि बादैबो जुडिशियेल सार्भिसाव जोङो असमिया रावखौ जाबसिनना होनाय नुदों। जोंनि खोथा बेनो जे बर' रावा जिहेतु 8थि फारियाव हाबनाय मोनसे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज बेखौ जाबसिननायनि खोथा गैया
जोङो आसामनि माने एसामिसनि असमिया रावनि जोङो नैथि फारियाव थानाय मोनसे हारिनि राव बेखौ जोङो नेग्लेक्ट खालामबा खिन्थु बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन जोंनि बर' आफादा बेखौ कमप्रमाइस खालामनाय नङा। जोङो हयथ' जोङो बे 4 लेंगुवेज फर्मुलाखौ जोङो नेवसिगारनोबो हागौ आरो जोङो जुदि जोंनि साननाय हनायखौ जुदि सरकारा जाफुंसार होनो हायाब्ला जों नाथाय बेखौ मानिनाय नङा। आरो गुबुन फारसेथिं जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजोंबो रायज्लायदों आरो गुबुन आफादफोरजों रायज्लायदों, गुबुन जोङो माने मेलेमजिबिफोरजों रायज्लायदों जे बे बर' रावखौ माने माबाखौ 4 लेंगुवेजखौ लायोबा जोंहा मोननै प्रब्लेम फैगोन। मोनसेया जाबाय लेंगुवेज प्रब्लेम आरो मोनसेया जाबाय स्क्रिप्ट प्रब्लेम। गाबोननो जुदि हिन्दीखौ 50 आरो असमियाखौ 50 लायो, बर' गथ'आ बे स्क्रिप्टआव थाबथाहैगोन आरो लोगोसे लेंगुवेज प्रब्लेम जागोन। बेखिनिखौ नायनानै जोङो आरो सावरायबावगोन। जोङो दासिमबो सावरायगासिनो दङ आरो आसाम सरकारखौबो जोङो बुंगोन जे जोंनि बर' रावखौ नेवसिगारनो नाङा, जोंनि बर' रावखौबो आजावनानै लानांगौ। आरो बिथांमोना जुदि आजावनानै लायाबा, बिथांमोना जुदि सम जोंखौ नाख्रेबाय थायोबा जोंबो खिन्थु कमप्रमाइस खालामनाय नङा। बिटिसिनि मोनखानाय मोनथायफोरा बेखौ जों दा बुंनो हाया। बेयो राजखान्थियारि मोनसे माने थांखि आरो बेखौ बिटिआर सरकारा मावगासिनो दं आरो बिथांमोना बेखौ सुस्रांनायनि राहा हयथ' लागासिनो दङ। जों खोनानो मोन्दों जे बिथांमोनहा थाबैनो हयथ' सावरायनायनि गेजेरजों माबा मोनसे खालामो। दिनै बर' थुनलाइ आफादनि 70थि बोसोरारि गोथार जोनोम सान। बे सानाव आङो साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ हामलायथि जासिहरदों आरो जाय गेदेमा सुबुंफोरा बे बर' थुनलाइ आफादखौ दानानै आरो दिनैनि बे थासारियाव लाबोनो हाबाय, बिथां मावथि रुंसारि मुंख्लंफोरनिसिमबो जोंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरदों। आरो बिटिआर सरकारा दिनै क'क्राझार लिटारारि फेस्टिभेल खुंनायनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानखौबो बे खुंनायनि थाखाय जि मदद होबाय, जि खाबु होबाय, बेनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय। आरो बर' थुनलाइ आफादा गोरोबथा थामहिनबा रावजोंबो कमप्रमाइस खालामालासिनो बर'नि राव थुनलाइखौ जौगाहोनायाव जों खामानि मावलांगोन। इयुनावबो जों जिखि जेंना फैया मानो जों बेफोर जेंना जेंसिजों जुजिनानैबाबो बर' राव थुनलाइखौ जोङो फुजिलांगोन। आरो गोजोनथाव बाथ्रा दि आथिखाल बड'लेण्डआव गोजोन थासारि फैबाय आरो जायनि थाखाय जों दिनै पिस एन्ड लाभ बे मोन्थोरजों मोनसे हादरारि आरो मुलुगनां मोनसे थाखोनि बेहाय लिटारारि फोरबो खुंनोबो हाबाय। आरो बेनि गेजेरजों जोङो दुलाराय मुलुगावनो मोनसे रादाब होनो नागिरदों जे बर'फ्रा मोनसे गोजोनखौ मोजां मोनग्रा हारि आरो जों बर'फ्रा गोजोनजों लोगोसे जौगानायखौ हास्थायो। आरो बे लामाजोंनो बर' राव थुनलाइनि जौगानाया फैगोन, बेखौबो जों मिजिंथियो।